हेलो गाइस गुड इवनिं दिनै जोंनि टपिकआ जाहैबाय लाइफआव जोंनि जिउआव गिख्रंथाव खहा जानाय आरो बिनि उनावहाय गिख्रंथाव जों दा लोगो लोगोनो मावथारनांसिगौ लोगो लोगोनो बिनि सोमोन्दै जोङो मा साननो लानांसिगौ बे आंनि एक्सपिरियेन्स सैथो बाथ्राखौ बुंगोन 100% भिडिअआ एसे गोलाव जालांनो हागौ आरो नोंथाङा बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांनि लाइफआव एसेबाबो चेन्ज जागोनखौ आं आसा खालामखायो आरो 100% नोंथाङा जुदि गोसो होयोब्ला बे नोंथांनि सायावसै आंनि बाथ्राखौ खोनासंनायनि सायाव नोंथाङा गोसो होना खोनासंदों खोनासङाखै बे नोंथांनि सायावसै स्टार्ट खालामसै नाय लोगोफोर जोंनि बुहुमाव गोबां जायगायावनो जोंनि काउन्ट्रि लाय गुबुन काउन्ट्रि लाय समयजों टाइमजों नेनानै थायालासिनो बिथांमोना समयजों खारफा जौगालांबाय जोंनि इन्डिया लाय USA लाय जापान लाय चाइनिस लाय रासिया लाय मालाय गोबां गिदिर डेभेलप जाबोनो हमबाय बाट दिनैसिम जोंनि बर' माहारियाव जुमायजों लोंख्रुबनानै रां फैसानि थाखा इडुकेसन गैयै मोजाङै जाम्बा जाम्था जामला बे गावजों गाव नांलायलाबायनाय नैफोरखौ बोस्रांनो आं नाजादों नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांनि मेलेमाव एसे हाबगोन आरो आङो आसा खालामो नोंथांखौ आङो जेसे हायो बुंनो हायो नाय खोनासं लोगोफोर जों दिनै जों बबे जायगायाव थांना दं मा खालामदों मानसि हारि जों जुनारथ' नङा मालाय साना सानजाहा ओंखारनानै सोनाबा हाबगासिनो दङ गावनि डिउटिखौ मावगासिनो दङ बुहुमा बुहुम सोरगिदिं गिदिंगासिनो दङ दैज्लां मेसें दानै दान मानै मान जाला सोलायलांगासिनो दङ जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर बे 12 मासआ गावजों बोसोरै बोसोर खारगासिनो दङ गावनि लामायाव गाव खारगासिनो दं अब्ला जों बर' माहारिया मानो इसिबां दिनैसिम गावनि फरायनायावनो गोसो होनानै फराया गावनि जानाय थाखा थानाय जोंनि जानाय थानाय लोंनायावनो गोसो होनानै थाया नाय खोनासं जोंनि बर' हारिनि गेजेराव एसे थाइसे थाइनै थाखा मोनबानो गोबां गोग्गायो 10,000 20,000 लाख बे इसेबां थागोन बिराद गोग्गागोन कि बे बिराद माहाजोन जाबाय कि बे न'आवनो थाबाय थासिगोन आरो बिनिफ्राय आरो आंहा जौगानो गोनां गैला आरो आं बिनिफ्राय जौगाला आंनो नांला आंहा 1 लाख थाखा दंखासै आंनि पकेटाव आंनि एकाउन्टाव 1010 आंनि पकेटाव 1000 थाबाय थायो दैलि आंनि एकाउन्टाव लाख दङ नै बिनिफ्राय जौगानो सानला नाय खोनासं दिनै नोंथाङा खामानि मावाखै गाबोन समनै हाबा जागोन बा हाबा जाबाय नोंथाङा खामानि मावाखै नोंथाङा गथ' मोनाखै गाबोन समनै गथ' मोनसिगोन अब्ला नोंथाङा जिउआव नोंनि गथ' गथायखौ मानो जोनोम होनो नागिरदों नोंनि थांखिया मा कि गथ' गथायखौ जोनोम होनानै मालाय बायदि बिबायारि बायदि जाहोनाय लामायाव जेरै रुटि मालायनि खामलाबायनाय रुटिखौ अखा जानाय गथ'खौ मानो जोनोम होनो नागिरदों नोंथाङा जोनोम होनो नागिरदों नोंथाङा कि बे गथ'नि लाइफ जिउखौ आं मोजाङै साक्सेस खालामनो आंनिख्रुइ बांसिन बेहतर बांसिन साबसिन खालामनो नाजानाय बाट नोंथाङा उन्दै गथ'आव जोनोम जानाय लोगो लोगोनो बिथाङा मा सानगोन जेबो नङा फुटपाथ बे स्कुलावनो फरायगोन फुटपाथ बेबायदिनो देरहालांगोन नोंथाङा जुदि सानोब्ला बयबो बिदि सानोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव जोङो बोरै रोंगौथायखौ बारायहोगोन आरो रोंगौथाय जायोब्ला रोंगौथाय गैयाब्ला जोङो बोरै जोंनि बर' हारिखौ जों बोरै जौगाहोगोन नाय खोनासं जोंनि माखासे गथ'फोरा जोंनि माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा रांखौ बहानिफ्राय मोनो फरायनाय बिमा बिफानिफ्राय ओरैबायदि जोंनि बर'नि सेंग्रा सिख्लाफ्रा दङ गावनि बयफ्रेन्ड लाय गावनि गार्लफ्रेन्ड लाय बैसोरखौ लोगो हमनो बिसोरजों डेटिं खालामनो बबेबा धाबायाव थांनाय बबेबा बाइकआव थांनाय बाइकनि थावनि फैसा नांनाय ओरैबायदि बेरायनाय ओरैबायदि बेरायगासिनो दङ बिथाङा जेनेबाखि दंफाङाव थाखाफोरखौ बिलाइ जेरै बिथराया खिलिनानै ओरैबायदि खिलिबाय थागोन बिलाइ जाबाय थागोन आरो आङो थाखाखौ बिलाइखौ आं खाबाय थागोन थाखा बायदि खाबाय थागोन बाट बे थाखाया बबेनिफ्राय फैदों बिमा बिफानिफ्राय बिमा बिफाया ओरैबायदि खस्थ' खामानि मावदों बाट बियो ओरैबायदि थाखाखौ लाबसो बाहायदों जे जेरै दै गंगा दैया जेरै बोहैलांबाय थायो जेरै स्र' दैबाना बायदि जेरै बोहैलांबाय थायो ओरैबायदि थाखाखौ बाहायलांगासिनो दङ थाखाया सोरनि नोंनि बिमा बिफानि बे बिमा बिफाया सोर नोंनिनो बिमा बिफा अब्ला नोंनि बिमा बिफाबा बै थाखाया सोरनिमोन
दे बुंदो बै थाखाया सोरनिमोन नोंनि थाखा नंगौना नङा बे नोंनिनो थाखा नंगौना नङा बे नोंनि थाखा जुदि बे नोंनि थाखाब्ला अब्ला नों नोंनि थाखाखौ मानो ओरैबायदि लस वेस्ट ओरैनो बेखाराव मानो गारबाय दं मानो थाखाय बे थाखाखौ नों मा खालामनो हायो मा खालामनो हाया नोंनि बिमा बिफानो दोननानै नोंनि बिमा बिफाया मा खालामनो हाया मा खालामनो हाया गाबोन दिनै 10,000 दंबा बेखौ गाबोन बोसोरसे बा बोसोरनि उनावहाय लाख मोनसे खालामनानैबो नोंनो देनांहाय जेथिया हाबा जागोन नों जेथिया हिनजाव लागोन अब्ला नोंनो बे फैसाखौ गथायनांगोन लागै अब्ला जोंनि गथ' गथाया मानो बुजिया बेफोरनि सोमोन्दै नोंथांनि टाइमा बेल' नङा कि नोंथाङा दा नोंनि गार्लफ्रेन्डजों बेरायनाय नोंथाङा बे दाबायाव बेरायनाय बेनो नोंनि गार्लफ्रेन्डनो मा गिफ्ट होयो बे बार्थडेआव फैदों ओरैबायदि थाखा लाबलाबसा बाहायनाय बेल' टाइम नोंनि टाइमा फैगासिनो दं बिराद गिदिरसिन नों हाबा जागोन नोंनि हिनजाव थागोन नोंनि हिनजाव थानायनि उनाव नोंनि गथ' गथाय जागोन बे गथ' गथायखौ नोंहा थांनाय दायथ' नोंनियाव थागोन अब्ला बे गथ' गथायखौ नोंथांनाव जुदि थाखाया दानो जानानै फोजोबोब्ला अब्ला उनावहाय दा खामायनाय गैया दा डेटिं खालामगासिनो दङ उनावहाय जेथिया हिनजावखौ लायो जेब्ला बै समाव राहा गैया जेबो गैया अब्ला नोंथाङा अबेनिफ्राय फिगोन अब्ला नोंथांजों सोर हिनजावा हाबा जागोन नोंथांनाव जुदि बेफोरबायदि खामानि मावोब्ला जोंनि माखासे सिख्लाफ्राबो ओरैबायदि दङ बिथांमोना ओरैबायदि गोसो गोजोनै गावनि फ्रियै गावनि लाइफखौ दंस' खालामदों गावनि सोलेरखौ गुबुनजों दोननाय उनावहाय बिथांजों सोर हाबा जागोन गावनि बिमा बिफानिफ्राय थाखा लाबोगोन आजिखालि हिनजावफोरा मा बाइकबो सालायनाय नुलायबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जेबो नङा सालाय बाट थाखाखौ मानो इसेबां गारदों बिमा बिफानिफ्राय बिमा बिफाया इसेबां हालोदोंलै माइ गायदों खोथिया फुदों हालौदों सोरबाबा साख्रि मावहैदों अबेबा गोलोमदै ओंखारनायलायनाय अबेबा लाजिया फांजिया अबेबा सिकिउरिटि गार्ड गायदों कम्पानिफ्राव नोंनि बिफाया अब्ला बेफोरबायदि थाखाखौ दंफाङाव जेरै बिथराइ बिलाइ खिलिनानै बिलाइ जानाय बायदि खाबानो मोननाय लाबलाब लाबसाब जेरै दै बिमाया गंगाया जेरै बोहैबाय थायो दैबाना बायदि जाबाय थानाय बायदि बिदि बोहैलांगासिनो दं माने आरो जोंनि ओरैबायदि हाबा जानाय सेंग्रा हाबा जानाय ओरैबायदि हौवा दङ कि बिथाङा ओरैबायदि बिनि आखायाव 20,000 बा 10,000 मोनबाय बास बिथाङा जाबाय बे न'आव फैबायबो बियो 10,000 20,000 मोनबाय बियो खामायनानै बियो न'आव फैबाय बास बियो 2 मास 3 मासल' मावगोन न'आव फैबाय बास थोबाय बिनो आरो फैसा नांला आरो बिथांना फैसा नांबावला आरो जिउआव बियो संसाराव थांना जानो थाखाय बिथाङा गावनि हिनजावखौ बे 10,000 फैसाजोंनो बिथाङा जिउआव फोथांना लाखिसिगोन बिथांनियाव आरो बेंकनि एकाउन्टआ बुंबाय बिथांनो आरो फैसा डिप'जिट जानो गोनांथि गैबावला बिथाङा बे गावनि हिनजावखौ नुहुरनानै गोसोखांनानै थाबैनो फैबाय बाट बिथाङा 10,000 थाखाखौ लाना फैबाय बिथाङा इन्जयमेन्टखौ लुबैनानै बिथाङा आरो बियो नेक्स्ट बोसोराव माखौ जागोन फैगोन मासाव माखौ जागोन बिथाङा मिथिला बिनिफ्रायनो मा जासिगोन दाहार सोरजिसिगोन दाहारखौ सुख'नो हाला दाहारखौ मानो हाला हा बिथा बुसिगोन खारसिगोन लाजिनांथाव बाथ्रा आरो बिनिफ्राय मा दंबावो लाजिनांथाव बाथ्रासै सोरबा बायदियाथ' दिनैसिम हा गरसेबो गैया सोरबा बायदिया दिनैसिम गुवाहाटि अरुणाचलाय नोरजिया जानानै थांना थागासिनो दं बेफोरनि थाखायनो दिनै नोंथाङा जुदि हाबा जाबाय गथ' गथाय खांनो नागिरबाय जुदि नोंथाङा जेबो थाखा फैसा गथ' गथायनो होनोनो हायाब्ला अब्ला बिथांनि लाइफआव बैसोरनि लाइफआव फैगोन नोंनि गथ' गथायनि लाइफआ बेफोरबायदियानो जाखागोन नोंथाङा जुदि दाहार ब्रुंब्रुंब्ला नोंनि गथ' गथायाथ' दाहार ब्रुंब्रुं जाखागोन स' बेनो टाइम जों गावखौ सुद्रायनाय समायजों जों लोगोसे खारफानांसिगोन लोगोफोर जोंनि समाया जोंखौ नेनानै थाला जोंखौ खारफानो थिनगासिनो दं बिनि थाखायनो जोङो घरि गानो जों बिनिखायनो जोङो फरायनाय लिरनायाव टाइम टेबोल बानायो कि जोङो समायजों फरायफानो हायो बिनिखायनो जोङो मा टिभि सिरियाल नायोब्ला जोङो जेरै 9टा बा 8टा बाजियाव जोङो महाभारत नायो अब्ला बिनि सिगां जेब्लाबो महाभारतआ होआ बे टाइमनि सिगां जेब्लाबो दैलि महाभारतआ होआ जेरै टाइमाव होगोन बिनि टाइमावनो होगोन मानो होनबा बे मोनसे समय बे मोनसे डिसिप्लिन जानाय लोंनाय जौ लोंनाय पार्टि खालामनाय मस्ति खालामनाय बेरायनाय मोनफ्रोमबो बे टाइम मोनफ्रोमबो समय गावबागाव टाइम लिमिट थासै लोगोफोर बेबायदि नङा कि आङो दिनै जुमाय लोंबाय 24 आवार्स 12 घन्टा लोंबाय बिनि उनाव गैला समाया सोरनि लस जाखो नोंथांनिसो 12 घन्टा जुमाय लोंनानै नोंथाङा मा मोनदों फेनायनि लोगोनो नोंनि जानाय लोंनाय जेबो गैया आरो लोगोसे नोंनि टाइमखौबो लस खालामदों आरो बिनि लोगोसे नोङो मा खालामदों नोंनि सोलेर नोंनि लस उन्दुनाय गैया खर' सानाय मानाय बेफोरबायदि खालामदों आरो बिनि लोगोसे नोंथाङा थट गैया बिथट गैया नोंथाङा जुमाय फेनानै नोङो मा खालामफैदों नोंनि हिनजावजों मा नांलायफैदों नोंनि हिनजावजों नांलायफैबाय बिनि उनावहाय खमलायबाय नांलायबाय नैयाव दोलालायबाय बेयाव दोलायलायबाय हिनजावनिया बेयाव दोलायलायबाय हिनजावा नै थफ्ला थफ्लि फुबाय फुर बिमा बिफानि न' खारबाय अबेबा सोरजोंबा खारबाय फुर
दायनिगिरिया सोरनि जाखो लसआ सोरनि जाखो नोंथांनि ना आंनिथ' नङा सोरनि जाखो नोंथांनि अब्ला गोरोन्थिया सोरनि जाखो मा खालामनांगौमोन नोंथाङा बै समाव नोंथाङा मा टाइम टेबोल खालामनांगौमोन जुमायखौ इसेबांखिनि लोंनांगौ आं ओरैबायदि लोंगोन ओरैबायदि खापसे लोंगोन ओरैबायदि खापनै लोंगोन बास आंहा खामानि दङ आंहा मोसौ मोसा खानांगौ दङ नोंथांनि न'आव मोसौ मोसा दङ बे मोसौ मोसाखौ सोर खागोन गुबुनथ' खाबना होफैया दाहोना रुवाथिथ' बेफोरबायदि जोङो मालायनियाव दाबायदियाव मोना नोंथांनावथ' इसेबां थाखा फैसा गैया कि दाहोना रुवाथि लानो नङा होमबा दं जानो नोंथांनाव थाखा फैसा इसेबां जे दाहोना रुवाथि मावनाय दांनाय थानाय आजिखालि दाहोना रुवाथियानो मोनखाला बे मोसौ मोसाखौ गथ' गथाय स्कुलाव दोनहैनांगौ गथ'खौ आजिखालिनि जुगाव मा जाबाय जोंनि बिमा बिफाफोरा गासिबो गथ' गथायखौ स्कुलाव दोनलांनो बायो दोनलाङा अना गथ'फोरखौ मा खालामो ओरैबायदि खामानि मावसोनाय बायदि देखायो कि बिथाङा बोसोराव लाख लाख बा मासै मास हाजार हाजार थाखा खामायो बाट बिथांनि पकेटआनो जिर' ओरैबायदि बिजि देखायगोन बिथाङा खायसे ओरैबायदि बिमा बिफाफोर दङ गावनि जुमाय लोंनाय मानि गावनि गथ' गथायफोरखौ लांगोन आरो बिनि उनावहाय मोनामसुहोगोन बिनि गथ'नि देहा सोलेराव मा जागोन बिनि मेलेमा मा जागोन सानना नाय बे गथ'आ जुदि जुमायनि एफा निसा नों मानसियानो जुदि लोंनानै जुदि फेयोब्ला अब्ला बे गथ' उन्दै नरमसो प्लिज बे गथ'आ नरमसो बेखौ बामनानै लानानै जुमाय लोंगोन बेरायगोन बैसागो मागो लुथुं लोथां नों गथ'खौ अनोमोनब्ला बेफोरबायदि खालामनाय नङामोन नों गथ'खौ अनोब्ला बेफोरबायदि खालामा अबेसे नोंथाङा गथ'खौनो अनखाया बिनिखायनो बेफोरबायदि खालामदों नङा होमबा आंनो होलाय एन्सारखौ नोंथाङा जुदि गथ'खौ अनोमोनब्ला बेफोरबायदि खालामगौमोन खायसे बिमा बिफा बेफोरबायदि थायो ओरैबायदि जे गावनि गथ' गथायफोरखौ गाननाय जोमनाय देलायनायावनो दोना ओरैबायदि लेथ्रायै दोनगोन गानगोन गस्ला मोनसे लाबोना होफैसिगोन बिनि उनावहाय जोंथ' इसिबां दामि बायनो हाखाया बारु ओइ 10 थाखा 20 थाखा 30 थाखा बा 50 थाखा 100 थाखा 150 थाखानि गस्लाफोरखौनो गानगोन अके जियानो गानहो बाट गथ'आ देलायनाय मानाय अके नाङा मोखांथ' सुनो हायो नोंनाव पाउडार गैया जेबो गैया आच्छा पाउडार गैयिनि जाहोना सोरनि थाखाय जाखो नोंनि थाखायनो नोंथाङा जुदि खस्थ' खालामो नोंथाङा जुदि जिउआव साक्सेस जानो लुबैयो नोंथाङा जुदि थाखा फैसा लुबैयोमोनब्ला अब्ला नोंनि हौवाया बा नोङो जुदि खामायोमोनब्ला अब्ला बेफोरबायदि दिनै मोखां नुवा मोनसे पाउडारनि दामा बेसेबां 10 थाखा मोनसे क्रिमनि दामा बेसेबां 25 थाखा मोनसे थावनि दामा बेसेबां 10 थाखा 50 थाखानि थावखौनो दामखौनो बायना होनो हाला होमबा नोंनि हौवाया 30 थाखा 20 थाखानि जुमाय लोंनो हासै पार्टि जानो हायो अब्ला गोरोन्थिया सोरनि नोंथांनि न'खराव जोनोमबो जानांगौ गथ'आ ओरैबायदि आरो नोंथांनि थाखायनो मा गथ'आ ओरैबायदि खस्थ'यै जानांगौ गथ'खौ खांनो रोङाब्ला मानो जोनोम होयो नाय जोंनि जिउआ दासिमबो चेन्ज जायाखै सोलायाखै जों दासिमबो फरायदों लिरदों जास्ट थं ओरैबायदि स्टुडेन्ट दं जोंनि फरायनाय गथ'फोरा फरायदों बिएससि एमएससि बिटेक एमटेक एमसिए बिसिए बिएससि एमएससि बिकम एमकम मेनेजमेन्ट होननाय खोथायानो गैया मेनेजमेन्ट डिसिप्लिन होननाय खोथा गैया माबोरै थांना थानांगौ संसाराव माया गोनांथि माबायदि बिसोरनि थाखाय मा नांगौ बाइक नांगौ बाइक ओरैबायदि बाइक कि थाखाफोरखौ ओरैबायदि उरायनो मोनगोन जेनेबा गावनि न'खरनिफ्राय बिमा बिफानिफ्राय ओरैबायदि उरायनाय बा थाखा फैसा सोरनिफ्राय फैदों बिनि बिमा बिफानिफ्राय आरो बिनि बिमा बिफाया सोर नोंनिनो बिमा बिफा अब्ला बिमा बिफानिफ्राय लुथिनाया सोर नोंसो लुथिदों अब्ला बे फैसाया सोरनिमोन नोंनिमोन अब्ला लसआ सोरनि जाखो नोंनिसो आरो ओरैबायदि बिमा बिफा दं ओरैबायदि गथ' गथायफोर दङ थाखा फैसाखौ लानानै थांगोन वाट्सएप लाइभ फेसबुक लाइभ खालामबाय थागोन चाटिं गार्लफ्रेन्ड नागिरबाय थागोन गार्लफ्रेन्ड आङो माला गार्लफ्रेन्ड मोनगोन समायना नुदों आयै बेखौ मोननाय मोनब्ला नङा होमबा समायना नुनायब्ला आयै आं बेखौ मोननाय मोनब्ला सि बबे जायगानिब्रा डिटेल्स नागिरगोन बियो नङा होमबा नाम्बार बिगोन साट खालामगोन नाम्बार बिगोन ओरैबायदि आरो गार्लफ्रेन्ड मोना गार्लफ्रेन्ड मोनला बे माबोरै मोनगोन बिथाङा गावनि माने गावनि सन्मानखौनो जाना लाखाबाय बियो ओरैबायदि दुरबल खोलैना लाबाय जे बियो बे गावनि माने ओरैबायदि आं ओरैबायदि जायगानिफ्राय ओरैबायदि साट खालामनाय माने ओरैबायदि बे गार्लफ्रेन्डनि आंखाल हिन्जावनि आंखाल ओरैबायदि देखायना लाबाय स' बिनि थाखायनो जोंनि हिन्जाव माहारिफोरा नोंजों सिथाबला मानो होनबा नोंखौ आग्लाय सोनाय बायदि नुखाबाय औ नोंगौ बिथाङा इसाराखौ खालामदों दैजोआव थांनाय टाइमबो
टाइम होननाय मोनसे थायो टाइमखौ ओरैनो दिरुनाखै टाइम होननाय मोनसे थायो समाय होननाय मोनसे थायो इजहार खालामनायनि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा ओरैबायदि खालामो कि मा बिमा बिफानिफ्राय थाखाखौ लांगोन बै सिख्लाया बेखौ मोजां मोनगोन आच्छा मोनगोन बाट बिमा बिफानिफ्राय थाखाखौ लाबोगोन ओरैबायदि लस खालामगोन बे नोंनि बयफ्रेन्ड बे नोंनि हौवासो बेथ' नोंजों जुदि नोंसोर मोजां मोनलायबा हाबा लायोब्ला बेनिफ्राय इसेबां थाखा जानो मानो गोनां थाखायाथ' नोंसोर जेथिया हाबा जागोन अब्ला बिनि उनाव गथ' जेथिया गोनां जागोन बै समाव बिराद इम्परटेन्टथार अब्ला दानो मानो हाबा जायैनि सिगांनो इसेबां थाखा जानो गोनां थाखाखौ मानो नांगौ मानो नाङा हो नोंथांनि न'आव जुदि थाखाया बिराद एभेलेबलब्ला बास जेबो नङा आं बिथांखौ जेबो बुंला जुदि जायफोर गैया बैसोर सुबुंनिया ओरैबायदि जे बिथाङा गावनि बिफाखौनो बुनो नागिरबावगोन गारि गैयाबाबो लन लालायबावगोन लन लानो होगोन बिथाङा ओरैबायदि दमखि जुदि आंनो लन होआब्ला आंनो जुदि आइफन होआब्ला ओरैबायदि बुगोन आं आजिखालिनि गथ'फ्रा ओरैबायदि टेम्पार लसआ सोरनि नोंनिनो बिमा बिफाया सोरनि नोंनिनो सोरनिफ्राय बिदा लाखो बिमा बिफानिफ्राय दा बा बिमा बिफाया सोरनि नोंनि लसआ सोरनि जाखो नोंनिनो बै थाखा फैसा जुदि जमायनायमोनबा सोरनि जागौमोन नोंनिनो जागौमोन ना अब्ला सोरनि लस खोनायाखै आङो सोरनि लस नोंनिनो ना नोंनिनो लस बिदिनो आरो बिदिनो हौवा हिन्जावनि गेजेराव गोसथोलायगोन मोजां मोनलायलायगोन जुदि मोजां मोनलायलायदोंबा नोङो जुदि बिनिफ्राय गिफ्ट बिदों बा बयफ्रेन्डनिफ्राय गिफ्ट बिदों जुदि नों बेखौ गोसथोयोब्ला मानो गिफ्ट बिनांगौ इसिबां दामि दामि गिफ्ट मानो बिनांगौ बे फैसाया ओरैनो फैदों नामा जुदि बे फैसाया 1000 बा 2000नि गिफ्ट बा 1500 800 जा 50 500 जा बे फैसाया ओरैनो फैदों बिनि बिमा बिफानिफ्राय बिथाङा लाबोगोन मानो मिथिगौ ना नोंथांखौ मोजां मोनो मानो होनबा नोंथांखौ नांथारगौ नोंखौ नांथारगौ बिनो बिनि थाखायनो बिथाङा थगायनानैबाबो बिमा बिफानिफ्राय लुथिनानै लाबोगासिनो दङ आरो नोंथांनो होगासिनो दङ बे फैसाखौ नोंथांनो होगासिनो दङ बिथाङा लुथिना लाबोगासिनो नोंथांनो होगासिनो दं बे फैसाखौ मानो मिथिगौ ना बिथाङा नोंथांखौ नांथारगौ बाट बे बाथ्राखौ साननो रोङाखै जे बे फैसाखौ बिथाङा हाबानि उनावबो नांगौ गोनांथि बिमा बिफानिफ्राय थगायनानै लाबोदों आरो जाय मानसिजों हाबा जागोन बे फैसाया बेनो बै हिनजावनो इसिबांसो गोनांथिथार बे दा ओरैबायदि 1000 2000 10000 20000 बोसोराव लुथिनानै बिमा बिफानिफ्राय लाबोसिगोन थाव खरस बायसिगोन बेखौ उरायसिगोन बिनि उनावहाय बे फैसाया उनावहाय मा खालामनो हाया मा खालामनो हायो मा खालामनो हायामोन बाट बे हिनजावखौ गार्लफ्रेन्डजों बुलायसिगोन जेथिया थाखा माबानो हाला नांलायलायसिगोन बिदिनो ओमफ्राय बिनि उनाव गारलायलायनाय जासिगोन फैसाया सोरनि लस जागोन आंनिथ' लस जायासै नोंनि बिफा आरो नोंनिसो लस जाबाय बुंदो दाना गोरोन्थिया सोरनि नाय लोगोफोर खायसे मानसिफ्रा ओरैबायदि फरायनाया फरायदों बाट बिथाङा जेबो जास्ट थिउरि ओरैनो बिथाङा आरो जेबो गैला फरायबाय मुखस्थ' थाबाय बास गैला आंहा हाखाबाय नङा होमबा आं हाखाबाय बे ओरैबायदि साना जे बिएससि बा साइन्स फरायनानै इन्जिनियारिं फरायलायनानै ओरैबायदि प्रेक्टिकेलि साना आङो मा फरायदों आं मा लाइनाव दं आं मा खालामनांगोन आंनि थाखाय मा गोनांथि आंनि थाखाय मा गोनांथि नङा आं मा सोलोंनांगोन आं मायाव इम्परटेन्ट आं मायाव गोसो होदों बिनिफ्राय बे जेरै हमना ला सापस आं मोनसे मुलि दिरुनबाय अके आं मोनसे मुलि दिरुनबाय बै मुलि दिरुनदोंबा बै मुलिया गथा जादों बे गथा ना आच्छा गथा जादों बे गथानि सिङाव मिलायनानै मा बुस्थु होदों लाव लाव मुङामोन नामा मा मुलिमोन अबे बिलाइमोन आच्छा बे बिलाइ नैबे बे बिलाइखौ आं खानानै दानाबा गुफुर आं मुलि बानायनांसिगौ बेखौ आं बोरै मुलि बानायगोन आं माबोरै खालामगोन माबोरै कालार होगोन माबोरै पेकिं खालामगोन आच्छा बेखौ बानायखांनायनि उनाव गथा खालामनायनि उनावहाय मा बे सेवनाङै बोसोर 3 बोसोर एक्सपायार जायोना अब्ला आं बेखौ बोरै बानायगोन नैदि बायदि प्रेक्टिकेल बेफोरबायदि फरायनांगौ फरायोब्ला अब्लासो नोंनि लाइफआव जौगागोन आरो नोंनि लाइफआव साक्सेस नोंनि फरायनायनि थांखिया जाफुंगोन बे नङाखि नोंथाङा बिए फरायबाय बिएससि फरायबाय इन्जिनियारिं फरायबाय आङो डाक्टार जानो हाबाय मा होनो डाक्टारथ' नङा बारु डाक्टार फरायग्राफ्रा मालाय प्रेक्टिकेलि मोनखायो बे नङाखि इन्जिनियारिं फरायबाय मा फरायबाय थिउरि फरायबाय प्रेक्टिकेलि लिरबाय आङो प्रजेक्ट बानायनो हाबाय बे नङाखि नोंथाङा बेखौ बानायनो हाबाय नोंथाङा रोंबाय बास सार्टिफिकेट मोनबाय जाबाय जब मोनथारसिगोन जब मोनदोंना नोंथाङा खायसे मानसिया मोनदों जायफोरा बेफोरनि सायाव सानथौयै साननानै सोलोंखाना लादों बिथांमोना जब मोनदों आरो खायसेया खाफालाव दङ बिथांमोना जेरैबाबो मोनबाय आरो नोंथाङा मोनला मानो बेफोरबायदि जाहोननि थाखायनो नाय लोगोफोर जोङो जिउआव थांना थानांगौ जों जिउआव रंजानांगौ बाजानांगौ गासैबो लिमिटेड नोंथाङा जुदि जुमायखौ अभारै लोङोबा नोंथाङा बेसे जुमायजों लोंजाफिनजागोन नोंथाङा जुदि ओंखामखौ अभार जायोब्ला अभार जाद्रायोबा नोंथांनि उदैया दुखागोन नोंथाङा जुदि बांद्राय सिनि जाबाय थायोब्ला नोंथाङा सुगार बेराम जाखागोन
नोंथाङा बांद्राय साफा बांद्राय हिनजावफोरजों जुदि आथोन गेलेयोब्ला अब्ला नोंथांनाव ओइड्स बेरामा जाखागोन नाय लोगोफोर मोनफ्रोमबोनिबो समाधान थायो मोनफ्रोमनिबो मा थायो डिसिप्लिन थायो लिमिट थायो आरो गासिबो खामानिनि डिसएडभान्टेज एडभान्टेज थायो खाबु आरो खाबु नङै लस आरो लाब बेफोर गासिबो खामानियाव दंजोबो जेरै हमना ला जुमायखौ एसे लोङोबा भिटामिन जायो जुमाय गिसि खोनायो जुमाय गिसिखौबा उदै स्रां खालामनाय जायो बांद्राय लोङोबा नोंखौ खर' मिलिम साहोनानै फेहोयो नङा होमबा थिग बिदिनो आरो जोंनि जिउ लाइफआव थांना थानो थाखाय बिराद डिसिप्लिन आरो टाइम टेबल होननाया मोनसे गोनांथि बै टाइम टेबलखौ जों दिनैसिम बर' हारिया दिनैसिम बानायनो रोङाखै बेफोरबायदि जों बर' हारिया दिनैसिम दानानै लानो रोङाखै बिनि थाखायनो जोङो गुबुन जायगाफोराव जेरै जौगाबाय जों दिनैसिम जौगायाखै इट्स आवर प्रब्लेम बेनो जोंनि बिराद गिदिर प्रब्लेम स' दिनै बे भिडिअ'आनो जाथ'बाय फैगौ भिडिअ'आव गोबां बिदिनो इम्परटेन्ट बाथ्रा सावरायबावगोन नोंथांमोना जाहाथे नायो आरो बे भिडिअ'खौ शेयार खालामो लोगोफोरजों जाहाथे बुजिलाय बयबो स' गोजोन्थों गुड इभिनिं गाइस बाय थेंक इउ स' माच फर वाचिं भिडिअ प्लिज लाइक एन्ड साबस्क्राइब जुदि नोंथाङा आंनो सापर्ट दङब्ला अन्नानै शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो नोंनि लोगोफोरखौबो साबस्क्राइब खालामो स' थेंक इउ गाइस बाय बाय इट्स मी प्रकाश नार्जारी